खुलुमबाय बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन बायदि जों दिनै मोनसे खौरांगिरि मेल हांख्रायनाय जादों। बेयाव मोनफ्रोमबो पर्टेल मिडिया बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोनाय जाबाय। जों दिनै बे खौरांगिरि मेलाव मोननैसो गोनांथार बाथ्रा फोसावनो थाखाय जों ज' जानाय जादों। बे जाबाय जोंहा बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशनजों खुंजानो गोनां 6थि बड' सिने एवार्ड, माने बेखौ जोङो खुंनो थांगासिनो दं। 25 नभेम्बर 2024 गुवाहाटीयाव कलाक्षेत्रआव जों बेखौ खुंनो थांगासिनो दं। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जा माखासे फोसावनो गोनां बाथ्रा दंमोन। जोंहा बै जानो गोनां जिथु 6थि बड' सिने आर्टिस्ट सिने एवार्ड, बेखौ लोब्बा लाखिनानै देग्लाय जोङो मोननैसो गोदान कम्पिटिशनखौबो लाफानाय जादों। बेखौ लानायनि सिगां जोङो बै सानखालिनि सानसे सिगां जोंहा भइस अफ बड'स सिंगिं कम्पिटिशन दं। बेखौ जोङो 24 नभेम्बर खालि जागायगोन। जागायनानै जोंहा 25 नभेम्बर खालि बेयो फुङाव फाइनेल कम्पिटिशना जागोन। बेनिफ्राय जोंनि फारि फारि जोंनि हाबाफारिया सोलिलांगोन। आरो बेवहाय जोंहा जोंनि जा एवार्ड राननाय हाबाफारि बेयो 4 बाजिनिफ्राय जागायगोन, मोनासिम बे जागायगोन। आरो बेखौ लोब्बा लाखिनानै जों थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो बे एवार्ड सेरिमनिखौ खोब गाजा गोमजायै खुंनो लादों। आरो बेवहाय जों कम्पिटिशन हिसाबै जोंनि जा फिसार फिल्मनि कम्पिटिशन दं, बेखौ जों बोसोर मोननैनि लानाय जादों। बे जाबाय 2023 आव ओंखारनाय फिल्म आरो 2024 आव ओंखारनाय फिल्म। बे बोसोर मोननैखौ लानानै मोनसे एवार्ड जोङो होनो थांगासिनो दं। बेजों लोगोसे शर्ट फिल्म कम्पिटिशना जोंहा दंखायोमोन। देग्लाय जोंहा 3थि बड' शर्ट फिल्म कम्पिटिशन जागोन। आरो जों देग्लाय बोसोराव मोननै इभेन्ट्स कम्पिटिशनखौ जों बारायबावनाय जादों। बे जाहैबाय आदार देन बड' लेंगुवेज, बेनिबो जोङो मोनसे शर्ट फिल्म कम्पिटिशन लानाय जादों। एन्टायर नर्थ इस्ट इन्डिया, जोंनि नर्थ इस्ट इन्डियाआव जेसेबां भाषा दं बिसोरनि थाखाय जों मोनसे कम्पिटिशन हगारनाय जादों। बेयाव मोनफ्रोमबो बर'नि अनगायै मोनफ्रोमबो रावनि शर्ट फिल्मखौ जोङो एक्सेप्ट खालामनाय जागोन। आरो एखे स्टाइलावनो जोंनि जिथु शर्ट फिल्म बड' शर्ट फिल्म कम्पिटिशन, एखे स्टाइलावनो जों बेखौ खुंनाय जागोन। बेखौ जों देग्लाय बारायदेरनाय जादों। बे जागोन गिबि। आरो गिबि मोनसेबाव बे जाबाय बड' मिउजिक भिडिअ'। जोंहा मिउजिक भिडिअ'नि कम्पिटिशनखौ जों थांनाय समफोराव जों खुंनो हायाखैमोन। देग्लाय बोसोराव जोङो मिउजिक भिडिअ'निबो जों मोनसे कम्पिटिशन लानाय जादों। बेजों जोंहा फिसार फिल्मबो थाहैबाय, जोंनि शर्ट फिल्म बड'नि शर्ट फिल्म कम्पिटिशन थाहैबाय, लोगोसेनो आदार लेंगुवेजनि मोनसे शर्ट फिल्म कम्पिटिशन थाहैबाय, आरो मिउजिक भिडिअ'नि मोनसे मिउजिक भिडिअ'नि कम्पिटिशन थाहैबाय, लोगोसे जोंनि भइस अफ बड' सिंगिं कम्पिटिशन। बेखिनिया जोंनि देग्लाय बोसोरनि एवार्ड फांसननि आबुं मोनसे इभेन्ट कम्पिटिशननि। आरो जोंहा देग्लाय बोसोराव जोंनि एवार्ड फांसनाव चिफ गेस्ट महरै जोङो लेंना लाबोनो जों थियारि जादों। अलरेडि जोंहा टिमा थांना लेंहैबाय। बलिउडनि सासे गागि गोजाम महरगिरि, गोदोनि एक्ट्रेस, जों बयबो सिनायो। बिथांनि मुङानो जाबाय पद्मिनी कलापुरी। बिथाङा जोंनि 6थि एवार्ड सेरेमनियाव बाहागो लागोन। जों बेखौबो फोसावनो मोननानै दिनै गोजोननाय मोन्दों। आरो बेजों लोगोसे जोंनि जा एवार्ड सेरेमनिखौ खुंनो जोंनो फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट होनाय बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार, जों बिथांखौबो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय जोंनो फाइनेन्सियेल एसिस्टेन्टखौ होनायनि थाखाय, आरो जोंनि जा 6थि बड' सिने एवार्ड फांसन गाजा गोमजा खुंनो थांनाय, बेयाव जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय जोङो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन जानानै रोजा रोजा जों साबायखर बावनाय जादों। जोंहा बे मोनफ्रोमबो एवार्ड सेरेमनियाव जोङो बर'नि अनगायैबो गुबुनखौ जोङो बोसोरफ्रोमबो मान बावबोनाय जायो। जोंनि बर' कालसाराव जिखिनिया नांथाबनानै बिथांमोना गोबाव सम कन्ट्रिबिउसन होबोबाय, बिथांमोनखौ जों गोदोनिफ्रायनो बेबायदि मान बावबोनाय जादों। आरो देग्लाय बोसोराव जों बर'निफ्राय जों रहिन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जोङो मान बावगोन जोंनि सिने एवार्डआव। आरो बेजों लोगोसे जिहेतु देग्लाय बोसोराव जोंनि बिटिआरनि बाहेरायाव जागोन जोंनि बड' फिल्म एवार्डआ, बेवहाय जोङो जोंनि बर' फिल्माव बा जोंनि मिउजिकआव, बर' कालसाराव कन्ट्रिबिउसन होनाय, जों बयबो मिथिगौ मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथांखौ जोङो मान बावनो थाग खालामनाय जादों। थांनाय बोसोरफोराव जोङो जेनेबा खस्थ' खालामनानै जों जेनेबा डिसिप्लिन मोनसे टाइमिं लानानै जोङो खुंनो नाजागासिनो दं। बेयो एसे इमप्रुभ जाबोबाय दं। आरो देग्लायबो जों बिदिनो नाजागोन। आरो जोंनि बे हाबाफारियाव जोंहा देग्लाय
जा मोनसे मेगाजिन बोसोरफ्रोमबो जों दिहुनखायो बड' सावथुन मुलुग होननाय मोनसे मेगाजिन। बेजों लोगोसे जोंहा देग्लाय बोसोराव आरोबाव मोनसे बिजाब दिहुननाय जागोन, बेनो जाबाय स्क्रिन प्ले लिरनाय। जों फिल्मखौ जेब्ला जों स्ट'रि लिरो, स्ट'रि लिरनायनि उनाव जोंहा स्क्रिन प्ले मोनसे डिजाइन बानायनो गोनां थायो, लिरनो गोनां थायो। बे लिरनायनि सायाव जों मोनसे बिजाब आकारै दिहुननाय जागोन बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना। आरो बै बिजाबखौ जोंनि भाइस प्रेसिडेन्ट बिसानि मानगोनां मदाराम सार बिथाङा लिरनानै दिहुनदों। आरो बिथांजों लोगोसे जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन बिथां मानगोनां बड'सा सारा बिथांखौ हेल्प होनानै बे बिजाबखौ जों कमप्लिट खालामनाय जाबाय। आरो जों बै दिनखालि बेखौ जोङो बेखेवनाय जागोन। आरो देग्लाय बोसोराव कमप्लिट अपेन जागोन। जोंहा थोजासे जखानि सिट दं, 1000सेनिबो बारा जा सिट दं। जों बेखायनो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जा आनलिमिटेड जों आर्टिस्ट जों बरायनाय जागोन, माने लेंहरनाय जागोन। आरो बेजों लोगोसे खाथि खालानि रायजो राजाफोराबो थांनानै बे प्रग्रामखौ नायनो हागोन आरो नायनो सुबिदा दं। कमप्लिट अपेन आरो बे सानसेनि हाबाफारि लानानै जों प्रग्रामखौ खुंगोन। आरो बे हाबाफारिखौ खाथि खालानि जिमान रायजो राजा दं बिथांमोना थांनानै नायनो हानायनि सुबिदा दं आरो बे कमप्लिट फ्रि।